नैबे समाव राजखान्थियारि बिथिंखौ नोजोर बोनानै एबा समाज बिथिंखौ जौगाहोनायनि बिथिङाव नोजोर बोनानै गोबां नैबे समाव सासे दैदेनगिरि दङ जाय दैदेनगिरिया 10 नं देबोरगाव बियाबाव बायदि रोखोम खामानि मावनायजों लोगोसे बिथाङा गावखौनो गोबां मुखुबाव दोनगासिनो दं। आं दिनै बिथांनि सानसेनि हाबाफारियाव मा बिथाङा मावलाङो आं बेखौ रायजोफोरनो दिन्थिनो लागोन। दिनै आंजों लोगोसे दं UPPL नि लाइमोन दैदेनगिरि बिथाङा गोबां बे समाव 10 नं देबोरगाव बियाबल' नङा गुबुन गुबुन बियाबाव बिथाङा थांनानै गोबां माखासे खामानि मावनायखौ बे समाव नुनो मोनबाय थानाय जादों। बिथांजों आं दा दङ आरो बिथाङा जाहैबाय UPPL नि लाइमोन दैदेनगिरि अशक गयारि बिथां। नैबे समाव दिनैनि हाबाफारिया नोंथाङा माबायदि जानो थांगासिनो दं? मा खामानि दं दिनै सानसेनि हाबाफारियाव? फुंनिफ्राय लानानै दिनै सानसेमानि गोबां प्रग्रामफोर दङ। जिहेतु 6टासो प्रग्रामा दङ दिनै सानसे आंना। जिहेतु दा फुं बेलायावनो जिहेतु अखा हानायखाय एसे जों लेट जाबाय। जिहेतु दा जों थांगासिनो दङ आमगुरि BCDC होननाय बे जायगायाव जोंहा ब्रह्म समाजनि मानसिफ्रा जिहेतु बिथांमोना मोनसे रेस्ट हाउस नांगौ होनना बुंदों। दा बेहाय जोङो फैदों आरो बेहाय थांखांनायनि उनावनो जों सेकेन्डआव जोङो मोनसे बलामगुरि होननाय मोनसे जायगायाव थांगोन। राभाफोरनि टिमजों जों सावरायगोन मोजां गाज्रि खोथा आरो बिनि उनाव जोङो बांगाल बाजार होननायखौ एसे नायनांगोन मार्केटखौ माबायदि खालायनाया थिग जागोन बिनि सायाव भिजिट खालायगोन। आरो बिनि उनावनो जोङो मा होनदों देखा दामब्रा होननाय मोनसे जायगायाव बाथौ थानसालियाव थांनानै बिथांमोननि आर्ट फिलिंनि सायाव आरो मन्दिरखौ माबायदि हेफाजाब खालामनो हायो बिनि सायाव आं भिजिट खालायगोन। आरो बिनि उनाव जोङो एकथासोआव रेस्ट लागोन आरो बिनि उनाव डाइरेक्ट जों महेन्द्रपुराव ओंखाम जाहैगोन। आरो ओंखाम जाखांनायनि उनावनो जोङो फैनानै जोङो डाइरेक्ट जोङो देबोरगाव थुलुपारा होननाय मोनसे राजबंसि जायगायाव जोङो सेन्ट ग्रेबेल होनायखौ जोङो नायहैगोन। आरो बिनि उनाव जों भबानिपुराव लास्ट प्रग्राम खालायनानै दिनैनि प्रग्रामखौ जों सानसेमानि प्रग्रामखौ बेयावनो फोजोबगोन। बेनो जाहैबाय बिथांनि दिनै सानसेनि हाबाफारि। दा बे जायगायाव आं बिथांजों थाफानानै दिनै नोंथांमोननो दिन्थिलांगोन मा बिथिङाव बिथाङा खामानि मावलांगोन। थौदो होमबा। नैबे समाव जोङो नैबे महनपुर BCDC नि सिङाव थानाय नैबे बांगाल बाजार नैबे जायगायाव जोङो हाबनानै बिथाङा जोंहा अशक गयारि बिथाङा मा फोरमायगोन जे रायजोफोरनि बेनि जिथु बाजारनि थासारि नोंथाङा बे बेलायाव मा फोरमायगोन? बेथ' खोब माने दुखुनांथाव बाथ्रा। मानोना जोंबो बांद्राय मोजां इनफरमेसनखौ मोनाखैमोन। जिहेतु बिथांमोना आंखौ खावलायदों ओंखायनो आं दिनै नायबाय बिथांमोनाव मार्केट सेटनि गोनांथि दङ आरो माखासे आर्ट फिलिंनि गोनांथि दं। आङो सानो निस्सय फैगोन सरकाराव जोङो बिथांमोनखौ फार्स्ट इनिसिएटिभ लानानै बिथांमोननि जिखिनि बे बांगाल बाजारा बहुत मोनसे समनि फेमास आरो बे ओनसोलनि गामि ओनसोलनि मानसिफ्रा बेहायनो बाजार बायदि खालायना जायो। बिथांमोना बेलासि जाब्ला बेहायनो ज' जायो। दा ओंखायनो बिथांमोननि जाहाथे बाजाराव बयबो जाहाथे एसे मोजां भाबै जाहाथे बिथांमोना फैनानै जाहाथे मार्केट खालायनो हायो बेखिनि अबस्थाफोरखौ फैगोन समाव जोङो माने बेखौ इनिसिएटिभ लानानै खामानि मावगोन आं बेखौ सानो आरोखि। नैबे समाव गोबां माखासे जायगाफ्राव जौगायै बेफोरखौ लानानै जिहेतु इलेक्सना खाथियाव सफैगासिनो दं सेप्तेम्बराव जानो थांगासिनो दं। बे समाव फिन नोंथांमोना सानो नामा UPPL आ सरकारखौ सालायफिनगोन आरो रायजोफोरनि थाखाय खामानि मावफिननो हागोन होननानै सानो नामा? 100% जोंनि प्रमद बर' सारानो नैथि बारनि थाखाय सिफ जागोन। बियो आं बुंनाय बाथ्रा नङा, बियो दिल्लीनिनो मोनसे बुंनाय बाथ्रा। आरो बे बाथ्राखौ लानानै दिनै जेरैखि जाया UPPL आ जोङो सरकार खालायगोन आरो सिंगेल मेजरिटि सरकार खालायनो थाखाय दिनै जोंनि गोबां वार्कार्सफोरा खामानि मावबाय थादों फिल्डआव। बेबायदिनो
दा आंबो दिनै बेबायदि देबोरगावखौ दिनैल' नङा आं गोबां जायगानिफ्राय माने अनुभब खालामबाय थादों जे जोंनि ओनसोला जौगादोंना जौगायाखै हाग्रामा महिलारि सारा मोनसे बाथ्रा बुंबाय थादों जे आंनि समस्तियाव बा जोंनि 17 बोसोराव गोबां खामानि दामानि जादों होननानै नाथाय आं दा नुदों गामि ओनसोलाव हाबनानै बिथांमोना फिसा फिसा खामानिफोरखौ जेराव रायजोनि थाखाय रायजोजों जि मोनसे कानेक्टिं थानाय खामानिफोरखौ बिथांमोना मावनानै होआखै एखेबारे आरो बिथांमोना बै समाव खामानि मावना होदोंब्लाबो जायफ्रा धोनि श्रेणी मानसिफोरनि थाखाय गोरिब गुन्द्रानि थाखाय बिथांमोना टटेलि खामानि मावाखै BPF जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना दुखु मोनदों आरो दिनै UPPL सरकारनि जिखिनि खामानि मावनाय जोङो बिथांमोनजों रिजायनानै नायोब्ला 17 बोसोरजों आरो दिनै बे दानि 4.5 बोसोराव जोंनि खामानि मावनाया गोबां बेबायदि नुजानायखौ नुनो मोनदों आरो रायजो राजानि गोसोफोरखौ बोनो हादों आरो बिथांमोना पुनर माने UPPL आवनो थानानै खामानि मावगोन होननानै जोंनो खोथा होदों आरो निस्सय फैगोन समाव जेराव जोङो 22 बोसोर रानिं जाबाय नैबे हाग्रामानि समस्तिखौ उद्धार खालामनो हाया देग्लाय रायजो राजाफ्रा फिननाय होगोन बिनि फिननायखौ आरो जेरैखि जाया हाग्रामा महिलारिखौ बे ओनसोलनिफ्राय बे जायगानिफ्राय बिथांखौ बिदाय होगोन बियो दिनैनि रायजो राजानि एकदम बुंनाय बाथ्रा बियो बे समाव जिहेतु UPPL निफ्राय दासिमबो नोंथांनि बे बियाबाव केन्डिडेटआ सोरखौ होगोन सोरखौ मागोन बिनि खुनु मोनसे माबाया जायाखै नाथाय खौरां बिजोंफ्राव ओंखारनाय बायदि गोबां ससियेल मिडियायाव ओंखारनाय बायदिब्ला नोंथांनि नामाबो मोनसे दाबियाव दङ जिहेतु केन्डिडेट माबा नोंथांखौ जुदि केन्डिडेट होयोब्ला नोंथाङा गेलेगोन ना गेलेया इलेक्सन बे देबोरगाव समस्तियाव दा जोंनिया फार्स्ट बाथ्रायानो जाहैबाय जे जोङो हाइकामानि खोथाखौ मानिनांगोन मानोना पार्टिनि जि मोनसे इन्सट्राक्सन थायो पार्टिया हाइकामाना जोंहा प्रमद बर' सारनि सायाव जोंहा फोथायनाय दङ प्रमद बर' सारा जोंनि देबोरगावआव हाग्रामा महिलारिजों फाइट खालामनो हानाय नांनो हानाय सासे व्यक्तिखौ बिथाङा मोजां केन्डिडेट जाय माने केन्डिडेटखौ हरोब्ला रायजो राजाफ्राबो खुनु गाज्रि मोननाय नङा रायजो राजानि बयनिबो गोसो बोनो हानाय केन्डिडेटखौ हरगोन होननानै आं सानो आरो नैथियाव जाहैबाय जिहेतु दिनै आंनि नामाबो ओंखारबाय थादों हसाके दिनै जोंनि हाइकामाना जुदि सिन्था सरसा खालायो जे निस्सय जुदि दिनै आंखौबो जुदि सुबिदा होयोब्ला स्कप होयोब्ला खामानि मावनो थाखाय आं सानो हाग्रामा महिलारि सारा जि 17 बोसोराव जि जेंना खालामनानै दोनदों बेखौ आं 5 बोसोराव गैयाब्लाबो 50% आङो एसुरेन्स होयो 50% आं मावनानै होगोन रायजो राजानो आरो हदाय आं रायजो राजानि खाथियावनो थागोन आरो रायजो राजाजों आं जेब्लायबो खामानि मावबाय थागोन होननानै आं सानो बे समाव नैबे दा समसिम 12:30 जाबाय नैबे समाव मोननै गामियाव जों हाबबाय मोननै गामि माने निउ आमगुरि VCDCनि सिङाव माखासे जायगाफ्राव हाबदों गामियाव मोननै हाबदों नाथाय गुबुन गुबुन मानसिफोरजों बिथाङा लोगो हमनाय बे समाव नुनो मोननाय जादों आं फंनैसो बिथांनो जिहेतु BTC बिसायख'थियाबो बारा सम गैलिया बिनि थाखायनो फंनैसो राजखान्थिनि खोथा बिथांनियाव आङो मिथिना लागोन गोबां मख'नांगोन नैबे 10 नं देबोरगाव BTC बिया बुङोब्ला गाहायै बियो आगुनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा BTCनि चिफ हाग्रामा महिला बिथांनि बे समस्तिखौ बुंनो थाङोबा गोबां BPFजों सापर्ट दंमोन दा नैबे समाव नोंथांनि नोजोरा मा जे दाबो बे देबोरगावखौ उद्धार खालामनो हागोन ना हायो माफोर मोनबाय दाथ' नोंथांमोना निस्सय दा आंजों थाफानानै नुगासिनो दं जे मोनफ्रोमबो गामि ओनसोलाव दिनै प्रमद बर'नि जिखिनि भिजन आरो मिशनमोन बे खामानिफोरा जाफुंसारनायखौ नुनो मोनदों आरो स्वयं गावसोरनो दहाय बुंदों जे जों हाफात्ता मोनबाय मोनसे समाव जों 17 बोसोराव हाग्रामा महिलारिजों दंमोन बे समाव जों बिथांमोननिफ्राय जों डिप्राइभआव दंमोन जोङो दिनै बेनो मोनसे प्रमान जे दिनै हाग्रामा महिलारिखौ जुदि जों फेजेननांगौब्ला हाग्रामा महिलारिखौ दिनै जों बिदाय होनांगौब्ला जोंनि UPPL नितिया बे नङा जे बिथांमोनजों बुलायनाय बिथांमोनजों नांलाय खमलाय आरो बिथांमोनजों जों मिडियायाव फैनानै काउन्टार होनायबाय थानाया जोंनि थाखाय खामानि नङा जोंनि मेन खामानिनि उद्देश्यआ जाहैबाय मावनानै दिन्थिनाय आरो मावनायजोंसो जोङो दिनै हाग्रामा महिलारि सारखौ जों फेजेननायनि जों फिथाइखौ जोङो दिनै लानो थांगासिनो दं मानोना दिनैनि दिनाव नाय नोंथांमोना जे गुबुन गुबुन ओनसोलाव आं दिनै सानसे भिजिट खालामगोन नोंथांमोना आंजों थाफानानै नुगोन जे दिनै मानसिफ्रा UPPLखौ माबायदि आग्रह खालामना लादों माबायदि एक्सेप्ट खालामदों मानोना बिथांमोना फिसा फिसा स्किमफोरखौ दिनै गामि ओनसोलाव मोन्दों मोनसे समाव स्किम होनना बुंब्ला बिथांमोना मिथियामोन मा स्किम खुनु पयदे मिथियामोन बिथांमोननि नेता फाथाफ्राल' बिथांमोननि जायफ्रा राइट लेफ्ट थायो बिथांमोनाल' बे स्किमफोरखौ जायोमोन नाथाय दिनै साधारन मानसिफ्रा दिनै जोंनि सरासनस्रा रायजो राजाफ्रा दिनै बे स्किमफोरखौ मिथिदों स्किमनि सोमोन्दै बुंनो रोंदों बेनो मोनसे प्रमद बर'नि सोलायनाय बेनो प्रमद बर'नि मोनसे नीति आरो प्रमद बर'नि मोनसे आदर्शआ बेनो नैबे बेलायाव आं फंनैसो सोंनो सानदों जिहेतु जेब्ला रायजोफोरनि गेजेराव थाङोब्ला रायजोफोरनि सापर्टखौ मोननो नागिरनो थाखाय जयनिं हाबाफारि लायो नाथाय आङो नैबे समाव नोंथांखौ सासेबो बिदि जयनिं लाहोनाय बेबायदि नुवाखै मानि थाखाय
जयनिंगा सोरबा ओरैबायदि फैयो जास्ट ओरैनो नामावल' जयनिं खालायबाय बे मानसिया गस्ला गानबाल' जे जोंनि UPPL नि माला गानबाल' जे BPF नि माला गानबाल' जे बे मानसिया जयेन जाथारबाय जोङो सिगाङाव बे बेक्तिफोरखौ जों नायनांगोन जे बिनि गोसोआ माबायदि सिगां आं गोसोखौसो नायो जेब्ला बिनि गोसो आरो आंनि गोसोआ जेब्ला फोथायलायनाय मोनसे जोङो प्रमानाव जाबाय अब्ला बिथाङा जयेन खालायनांगौनि प्रयजनानो गैया दा हाग्रामा महिलारिखौ फेजेननांगौबा जोङो जयेनजोंबो बांद्राय सोलाबनाय नङा मानोना जों मानसिफोरनि गोसोखौ बोनो हानांगोन आरो जोङो गोसो बोनानै बिथांमोननो जोङो जोंनि मावनायफोरखौ बिथांमोननि गोसो बायदि जिखिनि लुबैनाय बे लुबैनायखौ जों साक्सेसफुल खालायना होनो हायोबानो निसय जों बिथांमोननि अननाय आरो आशीर्बादखौ जों मोनगोन आरो बेहायबो मा होनदों जोङो जयेनखौ आंबो लागोन साननैसोनि उनाव गोबां मानसिफोर जयेन जानो थाखाय रायलायदों नाथाय आङो बिथांमोनखौ एसे बुजिनो सम होदों मानोना सोरबा जयेन जादों गाबोननो थांफिनदों जयेन जादों थांफिनदों जों बेबायदिखौ लुबैया जाय मानसिया जोंजों सिथायै थागोन जाय मानसिया जोंनि थाखाय हदाय सिन्था खालायगोन जाय मानसिया गावखौ बावसोमनानै UPPL आव ट्रेक्टराव भट होगोन नै जों बेबायदि बिथांमोनखौ जों एसे सम नायनानै बिथांमोनखौ सायख' बिथांमोननि गोसोफोरखौ जों बोनो हायोब्लानो निसय बे सासे बेक्तिखौ लायोब्लानो हाजारजन बे बेक्तिया दायथ' लाना खामानि मावगोन आरो बेसो आंनि मेन खामानि दा समा 4 बाजि जासिगोन बेनि सिगां गोबां जायगाफ्राव बेरायबाय बिथांजों थाफानानै आरो ग्राउन्ड जिर' रिपर्ट रायजोफोरजों थांनानै बिथाङा माबायदि सावरायो आरो माबायदि रायजोफोरनो बिथाङा माखासे सहाय बा मदद होबोनायखौबो बे समाव नुनो मोनदों गोबां जायगा बेरायबाय आमगुरिनिफ्राय जागायनानै बलामगुरि ओरै डेकादमरा महिन्द्रपुर निउ बासबारि बायदि गुबुन गामियाव हाबै गोबां गामिफोरजों बिदिनो सावरायलायनाय बेबायदि हाबाफारिबो लाबाय गोबां समाव बिथाङा बेरामि सुबुंफोरखौबो लोगो हमनानै मदद खालामदों आरो माखासे जि हायो गावनिफ्राय मदद उननि समाव होबावनोबो बिथाङा खोथा होदों दा नैबे बेलायाव नोंथांनिफ्राय फंनैसो मिथिबावगोन जिहेथु दा समा 4 बाजिबाय बिनि सिगां गोबां जायगायाव गामिफ्राव बेरायनाय जाबाय रायजोफोरनि अभाब अभिजुग दुखु खस्थ' आरो बिथांमोननि थासारिखौ लानानै बे बेलायाव नोंथाङा मा फोरमायनो सानगोन जिहेतु जोंहा बयबो दायथ' दङ आरो मावनांगौ हाबाफारिफ्रानो जोंनि मोनफा दायथ' आरो बेनो UPPL नि मोनसे आदर्श हिसाबै जोङो मानिनानै एक्सेप्ट खालामबोनानै खामानि मावबोबाय थादों दा नै नोंसोर थाफानो मोनदों नै दासिमबो जों ओंखाम जानो थाखाय सम मोनाखै जिहेतु दा जोङो 4टानि एसे बारबाय दा जोङो ओंखाम जाग्रोना लासिगोन ओंखाम जाखांनायनि उनाव जोङो देबोरगावआव मोनसे जि लामानि प्रब्लेम बिथांमोना जि सेन्ट ग्रेभेल बुंबाय थादोंमोन बे सेन्ट ग्रेभेलखौ दिनै आं गारनो थाखाय बिथोन होदों आरो बेखौनो एसे नायनो थाखाय आङो नायसनहैगोन आरो बिनि उनाव आङो बे जोबखांनायनि उनावनो जोंनाव आरो मा होनो 6टासोनिफ्राय आरो जयनिं दङ 20 जनसो बेक्तिफ्रा आंनि न'आव जयनिं जाफैगोन दा बेबायदिनो जोङो राजनिति जोंनि जि लाइफआव जों बेबायदि बेस्थ'थाखौ जों दोनबाय थायो आरोखि आं बे बेलायाव नोंथांनाव फंसे बाथ्रा सोंनो लुबैदों गावनिफ्राय आरो जिहेतु नैबे देबोरगाव BTC जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा 15 बोसोर BTC नि चिफबो जाबाय बारग' चिफ जालांबाय बिथाङा आरो बेजों लोगोसे MCLAबो बिथाङा देरहानानै दं दासिमबो बिथाङा दङ दा नैबे बेलायाव बिथाङा जितु बे समस्तिखौ बिथांनिफ्राय जुदि देरहासारनोब्ला UPPL निफ्राय माबायदि खामानि मावनांगोन देरहाबोगासिनो दं बिथाङा जिहेतु जेनाखि खेबसेबो बेनो बिथाङा दिनै 17 बोसोर चिफ जाबोदों 15 बोसोर इलेक्सन गेलेनानै बिथाङा खेबथाम चिफ जाबाय आरो बेजों लोगोसे बिथाङा दिनै बे दानि जोंनि सरकारावबो बिथाङा एक्जिस्टिं MCLA आरो दा 4.5 बोसोर जाबाय दा बिथाङा जोंनि बे 22टा बोसोर रानिंआव जिबायदि खामानि मावनांगौमोन आरो जोंनि ओनसोलनि रायजो राजानि जि गोसोफोरखौ जै खालायनांगौमोन बे जै खालायनांगौनि बिथिङावनो आङो गुथे नायसंनानै नायबिजिरनानै मोनबायदि जे बिथाङा मा होनदों जोंनि देबोरगाव ओनसोलाव गिदिर इउनिभारसिटि आरो बड'लेण्ड इउनिभारसिटि CIT नि अनगायै जोंनि गामि ओनसोलाव संसार जानाय रायजो राजा आइ आफाफोरनि थाखाय मा खामानिखौ मावखो आरो बिथांमोना सरकारि आसनिफोरखौ मोनदोंना मोनाखै दा निसय नोंथांमोना दिनै मिथिदों जे बे बाथ्राफोरखौ गुथे नायबिजिरनायनि गेजेरजोंनो आङो दिनै मा होनदों नायदों आरो बिथाङा बेफोर खामानिफोरखौ मावनायाव फेलें जादों नोंथांमोननिफ्राय नैबे 2025 जितु BTC बिसायख'थि बेहाय BPF खौ
फेजेननो थाखाय मा मिशनजों फेजेनगोन नोंथाङा मा मिशन दा आं बे बाथ्राखौनो आं बुंनो नागिरदों दा जोङो दिनै आङो बेरायदों फ्राय दिनै जोंनि UPPLआ बे साराय सारि बोसोराव जोंनि प्रमद बर' सारा मा खामानि मावदों दा बे खामानिफोरखौ जोंनि रायजो राजाफ्रा मोनस'नो हादोंना हायाखै मोनहैदोंना मोनहैयाखै दा आंनि नुनायावथ' बिथांमोना गोबां खामानिफोरखौ मोनदों जेराव दिनै जोंनियाव गोबां मिशनफोरखौ लानानै दिनै जोंनि सरकारा खामानि मावबाय थादों दा जोंनाव पिक मिशन सेरिकालचार मिशन बेबायदिनो ग्रिन मिशन आरो बेजों लोगोसे माखासे फ्लेक्सिबल स्किमफोर दङ जायफ्रा दिनै गियान सोरां बिथांखि अनसाय बिथांखि आरो बांसिन रायजो राजाखौ गोसो बोनो हानाय मोनसे माबाया जाहैबाय स्किमा जाहैबाय बे जाहैबाय आलारि सोरां बिथांखि जेराव 2 लाख थाखा चेक होयो बे जाहैबाय धर्म अनुष्ठानफोरनि थाखाय ब्रह्म मन्दिर बाथौ मन्दिर आरो बेबायदि गिर्जाफोर बायदि बायदि अनुष्ठान शिब मन्दिर बेफोरबायदि जुदि लुनांगौबा जोङो थांनाय 17 बोसोराव बेबायदि सरकारि भाबै बेबायदि स्किमखौ जों नुनो मोनाखैमोन जोंनि रायजोफ्रा बांसिन बेहायनो गोजोननाय दङ जाय रायजो राजाफ्रा दिनै 2 लाख थाखा मोननानै गावसिनि आद्रा थानाय मन्दिर आद्रा थानाय चार्चफोर आद्रा थानाय माने शिब मन्दिर ब्रह्म मन्दिरफोरखौ बिथांमोना दिनै बे 2 लाख अनसुंथाइनि गेजेरजों बिथांमोना फुलफिल खालामनो हादों बेहाय मोनसे बिथांमोना जोबोद गोजोननाय मोन्दों आरो दिनै गोबां आइजोफ्रा दिनै अरुणोदय स्किम मोन्दों गोबां आइजोफ्रा दिनै जोंनि न'खर रेशन कार्ड गैयामोन रेशन कार्ड मोनबाय दिनै गोबां मानसिफ्रा दिनै बिटिआर सरकारनि बे फेसिलिटि सुबिदाफोरखौ मोननो हादों दा ओंखायनो दिनै जथेस्थ'खिनि बे 17 बोसोराव हाग्रामा महिलारिया जिबायदि खामानि मावनानै दिन्थिनांगौमोन दिनै बे 17 बोसोरजों दिनैनि बे साराय बोसोराव जेब्ला जुदि जोङो रिजायनानै नायोब्ला जोंनि दिनै प्रमद बर'आ बे साराय सबसे मोजांसिन खामानि मावदों होननानै जों सानो आरो बेनो मोनसे दिनै जोंनि रायजो राजानि गोसोखौ बोदों आरो जाय दिनै दोलोआ मोजाङै खामानि मावदों जाय दोलोआनो दिनै रायजो राजानि थाखाय जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हादों एकमात्र बे दोला जाहैबाय UPPL दोल आरो बे प्रमद बर'नि सरकार दा ओंखायनो प्रमद बर'खौ बिथांमोना पुनर मा होनदों फैगोन नैथि खेबनि थाखाय बिटिआरनि CM खालायफिननो थाखाय बयबो रायजो राजाफ्रा बिबान लादों खामानि मावदों आरो थांनाय समफोराव जोङो गोबां नैबे तितागुरिनिफ्राय लानानै टाउन लेभेलफ्राव जों जेनोमोन नाथाय जोङो दिनै तितागुरिनिफ्राय लानानै टाउन लेभेलाव आं हाबनानै जि मोन्दों बिथांमोननि जिखिनि गोसो होनानै बिथांमोनजों 17 बोसोर भट होदोंमोन बिथांमोनजों जिबायदि खामानि मावबाय थादोंमोन नाथाय बिथांमोनाबो जेबो मोनाखै दिनै जों UPPLआव थानानै जाय मानसिफ्रा दिनै 17 बोसोर रानदोंमोन बिथांमोना सरकाराव थासेयावबो 17 बोसोराव रानथाबना थादोंमोन दा बै बिथांमोना दिनै दुखु मोन्दों बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों बेनिखायनो बिथांमोना देग्लाय जोंजों प्रमद बर'जों आखाइ हमलायनानै UPPLआवनो ट्रेक्टरनि सुबिदायावनो भट होनानै जेरैखि जाया हाग्रामा महिलारि सारखौ बिथांमोना बिदाय होनो नागिरदों आरो हाग्रामा महिलारिफोरनि सारनिफ्राय बिथाङा माने जोंनि UPPLआव थानानै मोनसे उदां जानायखौ बिथांमोनाबो हास्थायदों आरो लुबैदों आरो बेनो मोनसे प्रमान जागोन जे फैगोन समाव हाग्रामा महिलारिया जेनगोन आरो बे जेननाया जाहैबाय गावसिनि दलाव थानाय व्यक्तिफ्रानो बिथांखौ फेजेननायनि थाखाय इनिशिएटिभ लागोन होननानै आं सानो थांनाय समाव BPFनिफ्राय जिहेतु BTC बिसायख'थि बेहा बिथांमोना 5,000 भट बिदि डिफारेन्सआव बिथांमोना देरहादोंमोन दा नैबे डिफारेन्सखौ नैबे समाव UPPLआ बेसेबां बोखावनो हागोन बिनिफ्राय थांनाय नायदो थांनाय जेब्ला मा होनो BTC 2020आव जेब्ला इलेक्सन जादोंमोन बे समाव जोङो 5,000नि खाथि भटआवल' जों जेनदों आरो बिनि उनाव जेब्ला जोङो MLA इलेक्सनाव फैबाय MLA इलेक्सनाव जों गासै मा होनदों जोङो 17,000 भटआव देरहादों 17,000 बेफोरखौ समस्ति हिसाबै बे साधारन बाथ्रा नङा आरो बिनि उनाव जों फैनानै जेब्ला MP इलेक्सनाव नायबाय जों मात्र MP इलेक्सनाव मा जाहैदों जोङो 1270 भटआवल' जों जेनदों अर्थात 1300 भटआवल' जों जेनदों दिनैनि पिक्साराव जुदि नायोब्ला बिथांमोननि जि 1270 भटआ दिनै जोंनाव जइन जानायानो गैयाब्लाबो 4,000-5,000 जइन जाबाय दा बेखौ जुदि जों नायोब्ला दिनैनि नैबे 2025नि जि BTC इलेक्सन बे इलेक्सनाव जोङो जेरैखि जाया जोङो हाग्रामानि जिखिनि मोननाय बे मोननाय भटखौ जों आदाय खालायनानै बिनिफ्राय साबसिन जोङो भट मोननानै आं होनबाय थानाय बाथ्राया बेनो जोंनियाव मा होनदों माखासे मानसिफ्रा जिहेतु जोंना पार्टिफ्राबो अनेक जाबाय सोरबा निर्दलीयबो ओंखारनो हागौ दा बेबायदि बिथिंखौ जुदि नायोब्ला जों हाग्रामा महिलारिनिफ्राय आं हदाय बुंबाय थादों जे जोङो 50निफ्राय 100था खिनिखौ लानानै जों देरहाब्लानो जोङो हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जों उदां जाबाय होननानै जोंनि रायजो राजाफ्रा बयबो दा बिनि थाखाय खामानि मावबाय थादों नैबे बियाबाव आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारा जिहेतु गोरिब थाखोनि माखासे न'खर जाय PMAव जाय सरकारनि न' बेयाव बेसेबांसो मोनफुंनो हादों सानो नोंथाङा बे समसिम
मा बाथ्राखौ होनदों दा नों नाय नों जोंनियाव मोनसे समाव हाग्रामा महिलारि साननि दिनाव माने 17,000सोल' बर्डआ माने 17,000सोल' न'आ लुफुंजानाय जादोंमोन आरो फ्राय बाखि बिथांमोननि न'आ पेन्डिं जानानै दंमोन जोंनि सरकारा फैनाय लोगो लोगो 2020निफ्राय गोबां पेन्डिं जानाय न'खौबो जों सुफुंदों आरो दासिमाव जोंनाव मा होनदों 2.5 लाखनिबो बारा न'खौ जों लुफुंनानै होदों बे 4.5 बोसोराव नाथाय 17 बोसोराव बिथाङा मात्र 17,000ल' न'खौ लुफुंनो हादों PMY न'खौ नाथाय जोङो दिनै फैनानै 2.5 लाखनिबो बारा बांसिन न'खौ लुनो हादों आरो बेनो मोनसे जोंनि देरगानाय आरो मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों दिनै हा फाट्टानि खोथाखौ बुं हा फाट्टाखौ बिथांमोना दिनै 17 बोसोराव मात्र 17,000ल' भटार माने बिथांमोना मा होनदों बेबो जायफ्रा गोनां जायफ्रा गावनि आगदा लेफ्ट एन्ड राइट बेबायदि मानसिल' हा फाट्टा खालायदों आरो जोंनि दुखिया श्रेणी मानसिफोरखौथ' खुनु गुरुत्व होआखै खुनु बिथाङा नायसनाखै नाथाय जोंनि सरकारा नायदो जे नैबे माबायाव मा होनो 17 बोसोरनि नैबे 4.5 बोसोराव जों गासै मा होनदों 3.5 लाखनिबो बारा मोनथिबायना 3.5 लाखनिबो बारा दिनै प्रमद बर'नि नेतृत्वआव जोङो हा फाट्टा राननानै होदों आरो बियो आं बुंनाय बाथ्रा नङा बियो जाहैबाय नोंथांमोना रिपर्ट लानो हागोन BTC अफिसाव थानानै नोंथांमोना बे रिपर्टखौ डाटाखौ कालेक्ट खालामनो हागोन DC अफिसाव थानानै नोंथांमोना बे रिपर्टखौ नोंथांमोना कालेक्ट खालामनो हागोन डिपो अफिसाव थानानै नोंथांमोना बे रिपर्टखौ कालेक्ट खालामनो बे आं बुंनाय बाथ्रा नङा रिपर्टनि बेसखौ नायनानै रिपर्टनि माबाखौ डाटाखौ नायनानैसो आङो नोंथांनि सिगाङाव बे बाथ्राखौ फोरमायदों आरो आं मोनसे बाथ्राखौ बुंबावनो नागिरदों दिनै बिथांमोना जोंनि सरकारखौ बुंगासिनो दं जे खुनु साखरि बाखरि होनायाखै नाथाय जों दिनै गोबां मानसिफोरा साख्रि बाख्रि होनो हादों गोबां जोंनि निबुनुवा सेंग्रा सिख्लाफोर दंमोन बिथांमोननो जोङो दाख्लै थांनाय मा होनदों मास्टार जेराव जायफोरा माने हाई सेकेन्डारि लेभेलनि मास्टारफोर दंमोन जों बिथांमोननो 1300निबो बारा मानसिनो जों दिनै मास्टार साख्रि होदों आरो बिनि उनाव थांनाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि होदों बेबायदिनो स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव गोबां साख्रि होदों जोंनाव दा बेफोर डाटाफोरखौ नायोब्ला बे जोंखौ बिथांमोना बुंदों जे बे बिथांमोना खुनु पद्य रावनोबो माने UPPL सरकारा प्रमद बर'आ साख्रि होनो हायाखै होननानै बेथ' बिराद भुल तथ्य मानोना बियो नोंथाङा डिपार्टमेन्टआव थांना सोंहैबानो जाबाय स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव माबायदि साख्रि होदों दिनै माने मोनफ्रोमबो दिगाव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव दिनै जोंनि प्रमद बर'आ खामानि मावदों नोंथांनो आङो दिनै फोरमायनो सानदों एडुकेसन सेक्टराव नायदों मोनसे समाव स्कुलफोरा बायला जिला जाजोब्बायमोन खुनु स्कुला फरायनायनि मोनसे परिबेस गैलामोन थिं गब्लंजोब्बायमोन अखा बांखाजों जोंनि स्टुडेन्टफ्रा थांनानै बेहाय मोनसे मोजां थासारि नङामोन नाथाय प्रमद बर'आ दिनै 5,000निबो बारा स्कुलफोरखौ बिथाङा रेफारिं खालायनानै दिनै गुथे थिंनिफ्राय लानानै इन्जुरनिफ्राय लानानै खोरखिनिफ्राय लानानै मोजां अबस्था खालायनानै दिनै फरायनायनि मोनसे परिबेसखौ बिथाङा मावदों दा बे मावनाय नङा नामा बेबायदिनो गोबां कलेजफोरखौ बिथाङा फोसाबदों बेबायदिनो गोबां ME स्कुल हाई स्कुलफोरखौ फोसाबदों बे मावनाय नङा नामा बिथांमोना मेगन दंना गैया बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा दिनै बाथ्रा बुंबाय थादों बिथांमोना मेगन गैया नामा जे प्रमद बर'आ दिनै खामानि मावदोंना मावाखै दिनै प्रमद बर'आ खामानि मावनायनि थाखायनो दिनै गुबुन गुबुन जनगोष्ठीनि मानसिफ्रा दिनै एक्सेप्ट खालायदों गुबुन गुबुन जनगोष्ठीनि इन्टेलेक्सुयेलफ्रा दिनै आखायाव हमफैदों जायनि जाहोनाव दिनै दैलिक नोंथांमोना नुयो जे प्रमद बर' सारनि माने चेम्बाराव फैनानै गोबां मानसिफ्रा जइन जागासिनो दं मोजां मोजां मानसिफ्रा दिनै हाग्रामा महिलारि सारजों सोर दंबावो हाग्रामा महिलारि साराल'सो दंसै गोबां बिथांमोननि गिदिर गिदिर नेताफोर जाय नेताफ्रा दिनै मोनसे समाव शक्तिशालीमोन मोनसे समाव बिथांमोननि नामखौ खोनाबानो बयबो रायजो राजाफ्रा सापर्ट खालायोमोन दिनै बै व्यक्तिफ्राबो दिनै फैनानै जोंजों जइन जाबाय आरो जोंनाव दिनै खामानि मावबाय थादों आरो बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनानो मोनदों जे 17 बोसोराव जोंनाव बेबायदि खामानि मावनायनि परिबेस गैयामोन दिनै जों UPPL आव थानानै UPPL आव जों हाबफैनानै जों खामानि मावनो मोननाया बेयो जोंनि थाखाय खाफालनि खोथा आरो प्रमद बर' सासे लिडारजों जों थाफानानै खामानि मावनाया दिनैनि दिनाव जोंहा भाग्यबान होननानै दिनै आं बुंनाय बाथ्रा नङा खाम्फा बरगयारि सारमोनहा बुंदों बे बाथ्राखौ नैबे बेलायाव गोबां खोथा बिथांनिफ्राय सावरायबाय जोङो लामा जों सावरायबोगासिनो दं नैबे 10 नं देबोरगाव BTC बियाबनि गुबुन गुबुन जायगाफ्राव बेरायदों आरो बेरायनानै गोबां रायजोफोरजों लोगो हमनानै आरो बिथांमोननि माखासे जेंना जेंसिफोरखौ लानानै सावरायनाय लोगोसे माखासे बेरामिफोरखौ बिथाङा मदद खालामदों आरो गोबां माखासे खोथा होबोदों जिहेतु जौगाहोनाय आरो माखासे थालांनाय खामानिफोरखौ बिथाङा जिहेतु खोथाजों फोरमायदों जे फैगौ 2025 BTC बिसायख'थियाव जुदि UPPLनिफ्राय सरकार दायोबा फिन बैफोर खामानिखौ मावफुंगोन होननानै बिथाङा खोथा होबोदों दा नैबे समखौ जों नेनानै थागोन 2025 मायथाइखौ जेराव बिनि इलेक्सन बा बिसायख'थिनि फिथाइया मा जागोन बे समाव